बिफेबा देरहाबा मा हास'ना लानो सोरनि गारियाव बारसोमना थैनो मानो होननायफ्रा दासिमहालागै थैगोना थैयाखै जोंनि सायाव माखासे जोंनि अपोजिशनफ्रा एलिगेशन लाबोगासिनो दङ बिनि सायाव आङो क्लियारलि फोरमायना होनो सानदों दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बिपिएफनि लाइमोन गांखंनि लेङाइ आफादगिरि कास्टम बसुमतारी सारा दिनै गोबां बाथ्रा बुंलांदों जाय जोंनि बर' हारिनि बिफा जोंनि जेन थामोनथानि थाखाय सोमावसारदोंमोन गिबिसिन जायखौ जों मिन्थियो बड'फा आरो बे बड'फानि मुसुखाखौनो दिनै सोरबा दुथांफ्रा बुख्रुब सुख्रुब खालामनायनि सायावनो दिनै कास्टम बसुमतारी सारा गोबां रोखोमनि बाथ्रा बुंलांदों बेजोंनो लोगोसे गोबां रोखोमनि नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों क्लिप भिडिअ नुलांनो मोनगोन प्रमद बर' सारा मा बुंदों लोगोसे बिपिएफनिफ्राय मा बाथ्रा बुंखो स' नोंथांमोना गासैखौ नुलांनो मोनगोन अब्ला रायजोफोर जा बिपिएफनि लाइमोन गांखंनि आफादगिरि कास्टम बसुमतारी सारा मा बुंलांखो बड'फानि मुसुखाखौ बुख्रुबनायनि सायाव बा दुथांफोरनि सायाव स' नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनासंलांदो खुलुमबाय आं मुस्रि कास्टम बसुमतारी आङो लाइमोन बिपिएफनि लेङाइ आफादगिरि आं कास्टम बसुमतारी जानानै आथिखालाव ससियेल मिडियायाव जोंनि सायाव माखासे जोंनि अपोजिशनफ्रा एलिगेशन लाबोगासिनो दङ बिनि सायाव आङो क्लियारलि फोरमायना होनो सानदों जों बिपिएफआ बड'फाखौ जोङो मानियो सिबियो आरो बड'फाखौ अरायसम सिबिलांबाय थागोन दा आथिखालाव ससियेल मिडियायाव बर' हारिनि बिफा बड'फानि मुसुखायाव जेरैबादि मुसुखाखौ जि खालामदों बिनि सावगारिया ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो दङ जोङो लाइमोन बिपिएफनि जानानै दुखु फोरमायदों आरो बेबादि खालामनायखौ जोङो कन्डेम खालामदों जोङो बड'फाखौ अरायसम सिबियो आरो मानियो बिनि थाखाय बिपिएफ हान्जाया देरहाखांनायनि उनाव जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा थुलुंगाफुरियाव बड'फाखौ खुलुमनो थांगोन आरो सेक्रेटारियेट खाथियाव थानाय बड'फानि मुसुखायाव बिबार बावनायजों लोगोसे बड'फाखौ सिबिबोनाया जोंनि बिपिएफनिनो मोनसे कालचार दा आं फोरमायनो नागिरनाया बिसोरजि जोंनि अपोजिशन माखासे अपोजिशननि दैदेनगिरि बिथांमोनहा बिसायख'थि जेनखांनायनि उनाव बिपिएफनि सायाव बरनाम लाबोनो सानदों बिपिएफखौ बरनाम खालामनो नागिरदों बिपिएफनि सायाव गाब फुननो नागिरदों आरो दुथां जाय अपोजिशन बिथांमोनहा बे जोंनि बर' हारिनि बिफा बड'फानि मुसुखाखौ जानला मोनला खालामदों बेखौ जों कन्डेम खालामो आरो बेखौ बेबादिखौ खालामग्राखौ सास्ति होनो नांगौ बेखौ जों आंनि फारसेनिफ्राय आङो खावलायहरबाय दा बिसायख'थिया जोबलांबाय आङो बिटिसिनि रायजो राजा बिथांमोनखौ आं साबायखर बावो साफ्रोमबो बिटिसिनि रायजो राजा बिथांमोना जोंनो बिपिएफनो भट होबाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ फोथायनानै आरो आं रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावो नाथाय बिसायख'थि जोबनायनि उनाव अपोजिशन टिमफोरा बिथांमोनहा समाजखौ गुबुनले खालामनो नागिरनाय बिपिएफखौ बरनाम होनो नागिरनाय बेफोर जाहाथे खालामा बेखौ आंनि फारसेनिफ्राय खावलायनाय थाबाय बिसायख'थिया फैगोन थांगोन नाथाय जों अनलायनानै थानो नांगोन जों गावजों गाव अनलायलायनो नांगोन मान होनो नांगोन आरो जाहाथे जोंनि ओनसोलाव अरायसम पिस जायो जोंनि ओनसोलाव अरायसम गोजोन थायो आरो गावजों गाव बिदा फंबाय अनलायनाया अरायसम बारायलांबाय थायो बेखौ आङो कास्टम बसुमतारी जानानै आङो खावलायनाय थाबाय खनसेबाव बिटिसिनि रायजो राजा बिथांमोनहा बिपिएफनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ फोथायनानै बिपिएफनो भट होबाय बिपिएफआ मेन्डेट मोनबाय 28 जन MCLA जोंनो होबाय बिनि थाखाय बिटिसिनि रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर थाबाय जोबथारनायाव बर' हारिनि बिफा बड'फानि मुसुखाखौ बेबादि खालामनायखौ आं कन्डेम खालामो बेबादि जाहाथे खालामा जोंनि ओनसोलाव अरायसम गोजोन थाथों आरो बिदा फंबाय अनलायनाया बारा जाथों जों अरायसम खौसेयै रायजो जानो हाथों बेखिनिखौनो आं आंनि ससियेल मिडियानिफ्राय बिटिसिनि रायजो राजा बिथांमोननिसिम फोरमायहरनाय थाबाय थेंक इउ गोजोन्थों आङो गिबियावनो बड'लेण्ड ओनसोलनि 26 लाखफ्राम जोंहा जि भट होगिरिफोर बिथांमोननिसिम आङो हामलायनाय बावदों बाथि बिसायख'थिया दिनै जाबाय जोंनि काउन्सिलनि आरो मोजां मोनसे सरकार बेवहाय फैगोन रायजो राजाफ्रा मोजां मोनसे थासारियाव बयबो भट होदों बे थासारिखौनो जों बयबो हास्थायदोंमोन आरो थांनाय 5 बोसोराव जों नाजादों जे जेसेबां हायो बड'लेण्डआव सान्थि फैनांगौ बयबो जोंनि हारिजों लोगोसे गुबुन माहारियाबो सान्थि गोजोनै रायजो जानो हानांगौ
आरो जायखिजाया हाबाफारियानो सान्तिपूर्ण जानांगोन। दा नैबे जोंनि जि भट दिनै सोलिगासिनो दङ, मैया दाख्लै साननै सानथामाव एफा बहाबा हिंसायारि जाथाय जानाय बायदि थासारि फैदोंमोन, नाथाय बेबायदि गिदिर जाथाय जायाखै, रावबो जिउ होनाङाखै, रावबो थैनो गोनां जायाखै। जोबोद मोजां मोनसे परिबेसाव जोंहा बिसायख'थिया जागासिनो दङ। आं मिजिंथिदों बेबायदि थासारिया नैबे बिसायख'थिनि उनाव आरोबाव मोजांसिन जागोन। आङो एबारनि बिसायख'थियाव जायफोर बिजाथि हिसाबै गसंदों आरो जायफोर हानजाया गसंदों, मोनफ्रोमबो हानजा आरो साफ्रोमबो बिजाथिनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरदों। आरो स्पेसियेलि जोंनि UPPL हानजानि जोंहा सा 40 आंखौ लाफानानै बिजाथि दङ, आङो UPPLनि बिजाथिफोरनोबो हामलायनाय बावदों। आरो लोगोसे जोंनि दोलोनि गासैबो दैदेनगिरि, मावथि, बिबानगिरि, जोंनि मददगिरि, जोंखौ मोजां मोनग्रा बयनोबो आं रोजा रोजा साबायखर बावदों। बिथांमोना थांनाय मास मोनसेफ्राम केम्पिंआव ओरैबायदि जोंनो अननाय होदों, ओरैबायदि जोंखौ मदद खालामदों, आं बिथांमोननो रोजा रोजा साबायखर बावदों। आरो BTC ओनसोलनि गासैबो हारिनि रायजो राजाफोरनोबो आङो साबायखर बावदों। मासिनि अनजिमाखौ आं बुंनाय नङा, नाथाय मोनसे बाथ्राखौ आङो बिसायख'थिनि फोसावनायावबो रोखा बुंबोदों जे एबार UPPLआ हारसिङैनो सरकार दानो हानाय जखानि जोङो मासि मोनगोन, बियो रोखा। आरो बेखौनो बुंदों, आं दिनैबो बुंगोन। आरो जोङो फोथायो जे नैबे बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा बे जोंनि जि साननाय हनाय, गोजोननि थासारि बायदिसिना खामानि मावनायखौनो मोजां मोनदों। सारा भारतनि थासारि आरो मुलुगनि थासारिखौ नायनानै नुदों बे मोनबा जि आयदानि सायावनो खामानि मावनांगोन। गिबियावनो बिमा एबा आइ, जोंनि बिमाफोरनि रैखाथि आरो बिमाफोरनि जौगानाय। नैथियाव जोङो हानि बाथ्रा बुंदों। गोबां जोंनि मानसिफ्राबो हानि मोन्थाय मोनाखै आरो हाखौ रैखाथि होनांगोन। मोन्थाय होनाया रैखाथि। बिनिफ्राय हारिनि बाथ्रा बुंदों जोङो, बेवहाय जोंजों लोगोसे गासै आरोबाव 25 हारिसा दङ, बिथांमोनखौबो जोङो जौगाफा होलांनांगोन, नङाबा बेवहाय खुद्रिनाय, गाबोन सोमावसारनाय जागोन, दुखु मोनलायनाय जागोन। दा बे जाबाय हारि। बिनि उनाव सोलोंथाइखौ नागारनानै मोनसे हारि, मोनसे हादोरा मालाबाबो जौगानो हाया। जाय हारिया सोलोंथाइयाव जौगानाय नङा, बिनि सिनस्रिया मालाबाबो गोख्रों नङा। दा नंखायनो जोङो सोलोंथाइयाव खामानि मावनो लादों। आरो बाथियाव गोजोन थासारिखौ अराय लाखिनांगोन। गोजोन थासारि थायोबासो खन्थाइगिरि उजिगोन, गोजोन थासारि थायोबासो जोंहा गोनोखोगिरि उजिगोन, गोजोन थासारि फैयोबासो रांखान्थि, समाजखान्थि गासैबो बिथिङाव जों जौगालांनो हागोन। दा नंखायनो गोजोनखौ जोंनि हान्जाया अरायसम जोङो लाखिनो थाखाय खामानि मावलांगोन। आरो बे मोनबा आयदाखौ लानानैनो बिसायख'थियाव जों फोसावदों, आरो बे मोनबा आयदाखौ लानानै जों खामानि मावलांगोन। अब्ला रायजो नोंथांमोना थार नुखाबाय नङा होनब्ला? दा नोंथांमोना बिसोर गासैबो भिडिअ क्लिपनि गेजेरजों नोंथांमोना मा बुजिनो मोनखो, नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जों बयबो रायजो राजाफ्रा बुजिलायनो हायो। अब्ला रायजोफोर, दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, लोगोसे चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब।